खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गौरिपुरनि जाथायखौ लानानै आरोबाव सासे दुथांखौ एरेस्ट। गुवाहाटी नोगोरमायाव फिन पुलिस इनकाउन्टार, सासे सिखाव जखम। इउनेस्क'नि थान्दै हानजाया फैनायनि सिगां आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारिया सराइदेव मेदामाव नायगिदिंहैदों। बिश्वनाथआव सासे लाट मण्डला घुस लानानै हमजादों। पेरामिलिटारिनि गासै मोन10 कम्पानि मणिपुराव दैथायहरबावबाय मिरु नखर बिफाना। कंग्रेसनि एमपि राहुल गान्धीआ लकसभा मासिखौ मोनफिनबाय। मेघालयआव गोबां अखा, रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गौरिपुर मोब्लिब बिफाननि एसडिई आरो मावफारियाफोरखौ हानजायारि गाग्लोबनाय जाथायजों लोब्बा थानाय आरोबाव सासे सुबुंखौ हमनो हादों। धुबुरी पुलिसा दिनै फुङाव हमदों गुबुन सासेबाव दायनिगिरिखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला धुबुरी जिल्लानि गौरिपुराव मोब्लिब बिफाननि एसडिइजों लोगोसे गुबुन सानै मावफारियाफोरखौ गाग्लोबनाय जाथायनि गुबुन सासे दायनिगिरि आब्दुल गनि मुंनि दुथांखौ धुबुरी पुलिसा दिनै फुंनि 10 रिंगासोआव धुबुरी नालखुरानिफ्राय एरेस्ट खालामदों। बालाजान थानानि असि पुरुषोत्तम सिंहनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। दुथां आब्दुल गनिया एपिडिसिएलनि एसडिइखौ बुग्लि जिउ फोजोबनो नाजादोंमोन। मख'नो गोनांदि गौरिपुराव एपिडिसिएलनि एसडिइ आरो गुबुन सानै मावफारियाफोरखौ गाग्लोबनाय जाथायखौ लोब्बा लानानै सा-7 दायनिगिरिफोरखौ हमनो हाबाय। बे जाथायखौ लोब्बा लानानै मैया रबिबारखालि हाफिजुर रहमान आरो शामसुल हक मुंनि गुबुन सानै दायनिगिरिफोरखौ धुबुरी बिजिरसालिया बालाजान पुलिसनि जिम्मायाव दैथायहरदोंमोन। गुवाहाटी नोगोरमायाव फिन पुलिस इनकाउन्टार, नोगोरमा पुलिसा सिख'नानै खारग्रा सासे सिखावखौ थांखिनानै गुलि गावदों। थांनाय हरनि बे जाथायाव गुलि नांजानानै जोखोम जादों सासे सिखावा। पुलिस इनकाउन्टाराव जोखोम जानाय सिखावखौ अर्जुन साहा होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पल्टन बाजार पुलिसा रबिबारखालि अर्जुन साहाजों लोगोसे गुबुन सासे आइजो सिखावखौ हमनो हादोंमोन। बबेखानि बिसोर सानै लाइमोन सेंग्रा सिख्ला सिखावा गुवाहाटी नोगोरमानि रिहाबारि, उलुबारि, दक्षिण शरनियायाव सुबुंफोरनिफ्राय मबाइल फन आरो गोदोनानि चेन बायदिफोरखौ सिख'नानै खारनाय बायदि जाथायफोराव लोब्बा दङ। नाथाय पल्टन बाजार पुलिसा मैया हमनो हानाय बै सानै सिखावखौ लानानै मदद होग्रा गुबुन लोगोफोरखौ नागिरनानै अपारेशन खालामनाय समावनो अर्जुन साहाया पुलिस जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजायो। जाउनाव पुलिसा अर्जुन साहाखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव अर्जुन साहानि आखि आथिङाव गुलि नाङो आरो गोब्राब जोखोम जायो। बबेखानि इनकाउन्टाराव जोखोम जानाय अर्जुन साहाखौ हरनि 2 रिंगायाव जिएमसिएचआव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होननानैबो खौरां मोन्दों। फैगौ सेप्तेम्बर दानाव आसामाव फैगासिनो दङ इउनेस्क'नि थान्दै हानजा। सेप्तेम्बर दानाव सराइदेवनि मेदामाव फैगासिनो दङ इउनेस्क'नि मोनसे थान्दै हानजाया। इउनेस्क'नि थान्दै हानजाया दावबायफैनायनि सिगां आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुरा दिनै सराइदेवनि मेदामाव दावबायनानै खौरां लाहैदों। बे हाबाफारियाव चिफ सेक्रेटारिखौ मदद खालामदों सराइदेव आरो शिबसागर जिल्ला खुंथायजों लोगोसे आर्किय'लजिकेल बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा। मख'नो गोनांदि इउनेस्क'नि बुहुमनि जारिमिनारि जायगाफोरनि फारिलाइयाव सराइदेवनि मेदाम ओनसोलखौ थिसननायनि थांखियै सराइदेवनि मेदामाव गोख्रैयैनो खामानि सोलिगासिनो दङ आरो बे खामानि मावनायखौ दिनै नायगिदिंनानै खौरां लाहैदों चिफ सेक्रेटारि पवन कुमार बरठाकुरा। आरोबाव सासे लाट मण्डला घुस लानानै आखाइ दैखांनांबाय। बे खेबाव बिश्वनाथ जिल्लायाव जादों बे जाथाया। घुस लानानै हमजानाय लाट मण्डलखौ नावसेद आली होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि कहपुर रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डल नावसेद आलीया मावख'नि केन्टिनआव घुस लानाय समावनो हमजायो। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा दिनै घुस लाफुनाय समावनो लाट मण्डल नावसेद आलीखौ हमदों।
रिपर्ट बायदिब्ला हा नामजारि खालामनायनि मुङाव घुस लादोंमोन नावसेद आलीआ। मख'नो गोनांदि घुस लानाय आरो राङारि बेले-बेजे खालामनायाव लोब्बा थानाय सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथायै रायजो सोरखार आरो पुलिस बिफाननि गोख्रों राहा लाना अपारेशन खालामनानै काराप्टेड मावख'गिरिफोरखौ हमगासिनो दङब्लाबो माखासे काराप्टेड मावख'गिरि आरो सोरखारि मावफारियाफ्रा घुस लानाय हुदाखौ एंगाराखै। जाउनाव सानफ्रामबो गोदान गोदान सोरखारि मावफारियाफ्रा घुस लानानै हमजानाय बायदि खौरांफोरखौ मोनगासिनो दङ। मणिपुरनि जोंब्लावनाय अरखौ खोमोरनानै थासारिखौ सुग्लायहोनो थाखाय मिरु सोरखारनि नखर बिफाना पेरामिलिटारिनि गासै मोन10 कम्पानिखौ दैथायहरबावबाय। मख'नो गोनांदि आथिखालाव मणिपुरनि हिंसायारि जाथायफ्रा सानफा एफा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। मणिपुरनि बिष्णुपुर जिल्ला कुवाकोटा ओनसोल आरो सुरासानपुरनि फौजलां आरो दयलं गामियाव फारियै 3 मेटे आरो 2 कुकी आरो गुबुन सासे बुथारनायनि उनाव हारियारि दाङा एबा गावजों गाव बुथारग्लुंनाया बांलांफिननो हमदों। कुकीफोरनि गासै गं 15 न'खौ सावनानै सेवहांगार खालामबावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सेन्ट्रेल पेरामिलिटारि फर्सनि RAF जवानफोरखौ बै ओनसोलाव डिप्लयमेन्ट खालामबाय, नाथाय अब्लाबो थासारिया सुग्लायाखै। बेनिखायनो मिरु सोरखारनि नखर बिफाना CRPF, BSF, SSB आरो ITBP नि गासै मोन10 कम्पानिखौ दैथायहरनो बिथोन होदों। दासिमाव गासै 187 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बिसोरनि गेजेराव कुकीफोरा 115 थैबाय आरो मेटेफोरा गासै 65 बुथार जाबाय। बेनि अनगायैबो 60,000 सुबुङा गावबा गावनि न'खौ खोमानांबाय। ओजोंहाय मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव नारेन सेनानि 2थि IRB नि गोबां हाथियारखौ थिउरियाफोरा लुट खालामनानै लांदोंमोन। बेखौनो मोनफिननो थाखाय आथिखालाव आर्मी आरो पेरामिलिटारिनि कम्पानिफोरा सानफ्रोमबो कम्बिं सार्च अपारेशन खालामनो गोनां जादों। मणिपुर पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दासिमाव गासै गं 1195 राइफलफोरखौ रैखाथि हानजाया हमनानै मोनफिनबाय। नाथाय अब्लाबो गोबां हाथियारफोरा दासिमबो थिउरियाफोरनि आखायाव दंबावो। कंग्रेस दलनि गागि दैदेनगिरि आरो केरेलानिफ्राय MP देरहासारबोनाय राहुल गान्धीखौ पार्लियामेन्टारि सेक्रेटारियेटआ लकसभानि सोद्रोमा महरै गनायनानै लाफिनबाय। गोजौसिन बिजिरसालिनिफ्राय 4 आगस्त 2023 खालि बिथोन मोननायनि उनाव दिनै 7 आगस्त 2023 समबारखालि गेजेट नटिफिकेशननि जोहै राहुल गान्धीखौ लकसभानि सोद्रोमा महरै गनायनानै लाफिनदों। मख'नो गोनांदि कंग्रेस दलनि दैदेनगिरि राहुल गान्धीनि सायाव मानहानि केस जाबसिननानै गुजरातनि सुरत सेसन कर्टआ बोसोरनै जोबथेसालिनि साजा आरो 8 बोसोर आरो मोनसेबो बिसायख'थियाव बिजाथि जानो हानाय नङा होननानै बिजिरनाय होदोंमोन। नाथाय गोजौसिन बिजिरसालिया लवार कर्टनि बे बिजिरनायखौ नेवसिनानै राहुल गान्धीनि सायाव फोसावनाय दायखौ रेहाय होदोंमोन। मानो होनोब्ला आथिखालाव राहुल गान्धीआ केरेलानि जाय लकसभा समष्टिनिफ्राय लकसभा सोद्रोमा महरै फैदोंमोन, बै लकसभा समष्टिनि रायजो राजाया गोबां खहा जाहैनो हागौ आरो बिसोरनि आवाजआ संसदआव सौहैनाय नङा। बेनिखायनो राहुल गान्धीखौ लकसभा सोद्रोमा महरै गनायफिननांगौ होननानै गोजौसिन बिजिरसालिया लकसभाखौ बिथोन होदों आरो गुजरातनि सुरत सेसन कर्टनि बिथोनफोरखौ खारिज खालामदोंमोन। सा सानजानि आरो आसामनि नसुं रायजो मेघालयआव गोबां अखा हादों। समबारखालि 204.4 मिलिमिटार रोजा अखा हादों मेघालयआव, जायनि जाहोनाव भारतनि बोथोर बिगियान बिफाना रेड एलार्ट फोसावदों आरो लोगोसेनो मेघालयनि रायजो राजाखौ सांग्रांथि होदों। बोथोर बिगियाना फोसावनाय बायदिब्ला फैगौ 10 आगस्तहालागै अखा हागोन मेघालयआव। बेनि अनगायैबो फैगौ 10 आगस्तहालागै हिमालयनि ओनसोल, उत्तराखंड, बिहार, सिक्किम, सोनाब बंग'नि सा ओनसोल, आसाम, अरुणाचल प्रदेशआवबो गोबां अखा हागोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।